दुलाराय बर' फरायसा आफादा गिबि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय खुंदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों लोब्बा लाखिनानै बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जखौ बिथा खालामनानै दिनैनिफ्राय एबा 4 आरो 5 नभेम्बर सानथामनि हाबाफारि लानानै गासै मोनब्रै ओनसोलाव बाक्सा, कार्बि आलं, बिश्वनाथ आरो गवालपारा जिल्लायाव गिबि खेब 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय खुंदों। थिग बेबादिनो दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय मेटाघाट गेलेग्रा फोथाराव बाक्सा जिल्ला एफसु, अदालगुरि जिल्ला एफसु, नलबारि जिल्ला एफसु आरो गुवाहाटी जिल्ला एफसुफोरा जोलुर बादायलायनायाव बाहागो लायो। बे जोलुर बादायनायजों लोब्बा लाखिनानै बराय बिबुंथि हाबाफारि लानाय जायो। बिबुंथि लाखियो दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारी आरो बे जोलुर बादायलायनायखौ बेखेवना होयो बिटिआरनि इएम राकेश ब्रह्म बिथाङा। दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि रोमदोन बसुमतारीया फोरमायथिनाय बादिब्ला उन्दै उन्दै गेलेनायफोरखौ गेलेनायनि गेजेरजों गावारि जिउ राहा दानायजों लोगोसे हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायजों आथिखालाव गोबां लाइमोनफोरा फेग्रा मुवा एबा ड्राग्स बाहायो। बेफोरखौ जानगाराव दोननाय, मोजां देहा आरो गोग्गो आखल दानाय बायदि बिथिंफोरखौ नोजोर होनानै बे जोलुर बादायलायनायखौ खुंनाय जादों। बर' फरायसा आफादा बिनि बिथोन बायदियै बाक्सा जिल्लाया 13 बोसोर बैसोनि जोलुर बादायलायनाय बेखौ फोजोबना दोनदोंमोन। दा जोङो मिरु हिसाबै दिनैनिफ्राय मोनब्रै जनाव बे हाबाफारिखौ जागायबाय। बे साननै सानथामनि गेजेराव जोबगोन बे जननि बा लिग मेट्सआ। दा बिनिफ्राय जोङो मोनसे मोनसे टिम सिलेक्सन खालामनानै सेमि फाइनाल होनाय जागोन। बेयो क'क्राझाराव मोनसे आरो सनितपुर जिल्लायाव जागोन। बिनि उनाव फाइनाला उदालगुरि जिल्लायाव जागोन 9 नभेम्बराव। दा दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव जोंनि इयुन जोलैखौ प्लेटफर्म होनो थाखाय नाजाबोदों। गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो थाखाय बिथांमोनखौ जोङो एनकारेज होबोनो थाखाय, थुलुंगा होनो थाखाय नाजाबोदों। दा बेबायदिनो जोङो नायनो थाङोबा इडुकेसनाव जोङो सोलोंथाइनि बेलायाव जोङो केरियार काउन्सिलिं खालामदों। जाय जेराव हायो बेयाव जों जाहाथे बिथांमोनखौ एनकारेज होनानै थुलुंगा होनानै जाफुंसार महर होनो हायो। बिनि अनगायै अरियेन्टेसन प्रग्राम खालामदों UPSC, APSCनि थाखाय सोलोंथाइनि बेलायाव बेखौ, आरो बिनि अनगायै गुबुन गुबुन प्रग्रामबो बानायबावदों। थुनलाइयारि बेलायावबो जोङो बानायदों गाव गावनि टेलेन्टखौ सिनायथि होनो थाखाय आरो बेखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय थुनलाइयारि बादायलायनाय, जेरै खन्थाइ आवरायनाय, खन्थाइ लिरनाय, सुंद' सल' लिरनाय, दा बेबायदि बाथ्रा दान्थे बादायलायनाय बेबायदि खालामबोदों। बिनि अनगायै आरोबाव कालसारनि बेलायावबो जोङो बानायदों देंखो मु 1, 2, 3 बेबायदिनो मोसानाय माब्लाबा बादायलायनाय होदों। देंखो मु 1, 2, 3 मेथाइ खननाय बादायलायनाय आरो बिनि अनगायैबो दामनाय देनाय बादायलायनाय बेबायदि होदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया बेनो, जोङो जोंनि इयुन जोलैखौ बोरैहाय जोङो गाव गावनि टेलेन्टखौ लानानै बोरैहाय आवगायलांनो हायो बेखौ जोङो लामा होनाय। दा जोङो 13 बोसोर बैसोनि बा बिनि उन्दैनि नैबे जोलुर बादायलायनायनि जि थांखि बेबो मोनसे। दा बेयाव जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोनगोन जि गेलेगिरि बेयाव बाहागो लाफैदों। बिथांमोना हयथ' बिनि सिगाङाव बा सिगांनि बोसोरफोराव बिथांमोना हयथ' जोबोद मोजाङै बेबायदि कचनि गेजेरजों बा बेबायदि दिथा होनायनि गेजेरजों बिथांमोना जोलुर जि फुटबल जोनाय बेखौ सोलोंनाय जायाखैमोन बा जोनाय जायाखैमोन, आरो बेबायदि बादायलायनायखौ बिथांमोना हयथ' मोनफेराखैमोन। दा बेयो इन्टार डिस्ट्रिक्ट जादों जोंनिया। बे 16था जि जिल्ला बाहागो लादों दा जोंनि बे सेन्ट्रेल एफसुनि खुंनायाव, बियो जिल्लाजों जिल्ला नांनाय जादों। हयथ' नैबे जि गेलेगिरिफोर दं बिथांमोना बेबायदि बादायलायनो मोनफेराखैमोन गोबाङा। दा बेनि थाखायनो बिथांमोननि जि बादायलायनायनि जि लेभेल बेखौबो जोङो जोबोद गोजौआव लांनो हाबाय। दा बे मोनसे। बिनि अनगायै जोङो जोलुर गेलेनायनि गेजेरजों जोङो गावनि जिउ राहाखौ दालांनो हायो, जों बेखौ मिथिगौ। आरो बे जिउ राहाखौ जों जुदि उन्दैनिफ्रायनो जों जुदि बिथांमोनखौ दानायनि लामाखौ होनो हायोबा बा दिन्थिनो हायोबा बिथांमोनखौ जोङो जि फोरोंनो हायोबा कचनि गेजेरजों, बा बिथांमोनहा गावनि जि जिउ राहा दानाय जोलुर जोनायनि गेजेरजों बेखौ बानायनो हागोन, बे जोंनि मिजिं। बिनि अनगायैबो जोलुर जोनायनि गेजेरजों जोङो दिनै बयबो मिथिगौ हलिचरन नार्जारिया बर' माहारिखौ बुहुमाव सिनायथि होदों। बिथाङा सासे इन्टारनेसनेल प्लेयार। सिगाङाव दंमोन बिन'द ब्रह्म, बिथाङाबो सिनायथि होदोंमोन। दा जोङो मिजिं थिदों जोंनि इयुन जोलैयाबो जोंनि जि
जोलुर जोनायनि गेजेरजों बर' माहारिखौ बुहुमाव जाहाथे सिनायथि होनो हायो बा बुहुमाव बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महर खालामहैनायाव आगानसेबाबो आवगायहोनो हायो। बेनि अनगायै जोंनि जि इयुन जोलैफोर जोङो दिनै नुनो मोन्दों जोंनि लाइमोनफोरखौ गोबां उन्दै समनिफ्रायनो ड्राग्स जानाय बिरि सिगारेट सोबनाय गोबां माने फरायनाय बा क्लास लानायनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव बा गारनानै गुबुन जायगायाव बेरायथिंनाय बेबायदि गोबां जोंनि फरायसाफोरखौ नुनो मोन्दों। दा बेयाव जोङो नैबे हाबाफारिया बिथांमोनखौ फुटबल जोनाय जि गोसो बेखौ बिथांमोननि गेजेराव सोनानै जुदि होनो हायोबा बा जों गेलेहोनो हायोबा नैबे गाज्रि खामानि मावनायनिफ्राय हयथ' जोङो बिथांमोनखौ साइड खालामनो हागोन। दा जोंनि थांखिफ्रा बेफोरो दङ। दा बेफोरनि थाखायनो जोङो नैबे जोंनि इयुन जोलैफोरखौ जि प्लेटफर्म होनायनि खामानि जों बेखौ दा मावगासिनो दङ। आफादनि मोनसे जारिमिनारि मोनसे गेलेनायखौ लानानै मोनसे बिराद गिदिर स्टेप आरो बेजोंहाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय समाव जि रोखोमनि रायजो राजाखौ लानानै सांग्रांथि हाबाफारि फरायनायखौ लानानैनो हम बा गावनि जाथिनि जि गाज्रि समाव जाथिखौ बोखांबोनायनि जि सिन्था सरसाजों हाबाफारि मावबोबाय थादों थिग बिदिनो बे खेबाव दुलाराय बर' फरायसा आफादा फुटबलखौ जोंनि बुहुम बिखायाव मोनसे सिनायथि होनो थाखाय जि माने आन्डार 13 जि माने गथ'फोर दङ बे गथ'फोरनियाव मोनसे फुटबलखौ टेन्डेन्सि होनो थाखाय मोनसे टेन्डेन्सि हाबहोनो थाखाय बिखायाव थैयाव बिसोरखौ जोलुरखौ बोनथुमना लानो थाखाय मोनसे सिन्था सरसाजों फैगौ दिनाव जाहाथे बर' हारिनिफ्रायनो बेसेबांबा माने बुहुम बिखायाव सिनायजानो हानाय गेलेनो हानाय प्लेयार बहननायनि सिमांजों बे हाबाफारिखौ लादों आरो बेखौ जों बिटिआर सरकारा बाख्नायदों आरो आङो मसलपुर समस्तिनि MCLA हिसाबैबो बे हाबाफारिखौ स्पेसियेलि आङो बाक्सानि जोंहा जि माने बर' फरायसा आफादनि जि दैदेनगिरिफोर दङ आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो